आगष्टनि 7 तारिख खारदो सनिबार मानसिखौ नायनानै अननानै खोथाहरबानो जाबाय बिराद दुखु दाहा जादों आरो गथ' गथायाबो बिराद गाबोदों आंथ' माने मायाव थागोन मायाव मोनगोनसो माने मावग्लुंबाय जानाय जालांबाय बिदि जादों आरो ओरै लननि सिन्था लनाथ' आरो लाना खारनायदों मासाव जायो माने 7,120 थाखा। हेल' बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरलायबाय आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बिराद मोनसे दुखुनि बाथ्रा आरो माने जोंनि बर' समाजावहाय बा जोंनि समाजाव आरो माखासे गथ' गोनां बा हिन्जाव गोनांखा खारनाया बिराद बारा जाबाय सानफा एफा माने बांलांबाय दं आरो दिनैबो आङो नोंथांमोननि सिगाङाव नैबेखौनो नोंथांमोननो भिडिअ मोनसे लाना फैदों सासे माने गथ' गोनांखा आरो हौवा गोनांखा सासे माने गोमाना दङ बे जाहैबाय दाख्लै सुनिबार खालि आगष्टनि आरो 7 तारिखआव बिथाङा गोमाना दङ बे जाहैबाय धेमाजि जिल्लानि सिमोन सापुरि 3 नं जयपुर गामिनि राजिब बसुमतारिनि आंगो बिसि रैसुमै बसुमतारिया जायखिया बिनि राजिब बसुमतारिया मा बुंदों आरो गावनि दुखुजोंहाय मा फोरमायदों नोंथांमोना नैबेखौ भिडिअखौ नायना लागोर बिनि उनावहाय आङो जोबनायाव फंनैसो खोथा बुंगासिनो दङ नोंथांमोना बे भिडिअखौ हायो बा जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ जुदि मोनोब्ला हाजासे शेयार खालामना हो जाहाथे बै जाय मानसिया गावनि गथ'खौ बा आरो गावनि हौवाखौ बा गावनि न'खौ गारनानै थांग्राया जाहाथे न' फारसे फैफिननानै जाहाथे मोजां माने रायजोखौ जाफिनो बा संसारखौ मोजां दैदेनलांफिनो आरोखि जायखिजाया बिदिब्ला जोङो नैबे भिडिअखौहाय नायगोरनि बिनि उनावहाय जों फैगासिनो दङ। आंनि बिसिनि नामा रैसुमै बसुमतारि डिस्ट्रिक्ट धेमाजि सिमन सापरि आरो गामिया जाबाय 3 नं जयपुर बे काहिनिया जाहैबाय माने मबाइल रायलायबाय थानायखौ नुनानै फंनैसो रायनायावनो बियो गाज्रि मोनना थाखोमादों खोमा सिं बेनिफ्राय आरो बिदिनो द्रप थानानै खारनाय प्लानखौ लाखादोंबो खोमा सिगांनिफ्राय बेनिफ्राय लन लाहोबाय आंखौ टमटम बायनो होननानै माने टमटम बायनोसै दे जोंहा आरो ओरैजानिफ्राय 60,000 फैयोबा होमबाना 1.5 लाखसोनि लानोसै होनना बुंदोंमोन आरो आंबो आरो दे होमबालाय लाबाथ' मोजांसो नों माइ सौनो हागोन मिलाव आं सलायगोनबा नोंबो सलायनो हागोन बिदि होनना बुंबाय आरो ओमफ्राय लनखौ लायै 90 लाबाय 90 लानायाव आरो दानलु दानला 64 मोनबाय 64आव आरो ओरै 10,000 गालांदों खोमालै आंनाव बेनिफ्राय 54 लांनाय जादों इयो 54,000 गथ'आथ' सासे बिबिलायावनो दं बेनिफ्राय सासे न'आव दं आंदों बेनो आरो ओमफ्राय थांनायावथ' बहुद उसुबिदा जायो दा गथ' गथायनो ओंखाम संनाय ओरै माइ सौनाय फुङावनो माइ सौनो ना ओंखाम संनो ना आरो ओरै अमा मानैसो दं आदार रुनो ना ओरै मावबा ओरै थालाङो माइखौनो सौनो मोना रखम जालांदों बिदि जादों माने मानसिफोरा फिटिंना लांनाय जाफिनदों ओरै आरो थाखा फैसा गैया गरसेबो लांना थांजोब्बाय लनाबोथ' नै मासाव जायो 4,320 थाखा आरो बेबो 14 दिनावनो हरनांगौ 14 दिनाव 2,160 थाखा बिदि जाहैयो माने बेथ' थाइसेबो माने सब लांखाजोबनायानो जाबाय आरो फैसा गैयाबा आं दा बोरै हरनो दा बै गाव 10,000 हरनायाबोथ' लाइन बिलाव सोनायावनो 5,000नि सोखानांगौ जाबाय दाख्लै बे थांनायनि साननै थानानै माबा रिसार्ज जाजोबनो हाबाय बेयाव सोलायबाय ग्रोब आरो पुना लन दंमोन बेयाव 2700 होबाय खरसा बालु लाबबाय बेयावनो बे 10,000 गालांनाया जोबखाजोबखाबाय बिदि जायो सन्देहआथ' दा हौवाफोरजों थांनायखौ मिथिथ'वाखै बार मानसिया फैनांगौ जि जाबाय खेबसेयाथ' भुलाव मावखायो सानब्रै फ्लाङो मानसिया जिउआव आथिं थोंब्रैयानो गालेनोबालाय आरो आथिं थोंनैयालाय माथो नङा होमबा खनसेयाथ' जाखायो बेखौ निमाहानिफ्राय फैबानो जाबाय फैफिननांगौ बियो मोजाङै फैफिननांगौ बेनिफ्राय रायजोफोरा बेखौ नुबा हमना दोन आगष्टनि 7 तारिख खारदो सनिबार खालि मानसिखौ नायनानै अननानै खोथाहरबानो जाबाय बिराद दुखु दाहा जादों आरो गथ' गथायाबो बिराद गाबोदों आंथ' माने मायाव थागोन मायाव मोनगोनसो माने मावग्लुंबाय जानाय जालांबाय बिदि जादों आरो ओरै लननि सिन्था लनाथ' आरो लाना खारनायदों मासाव जायो माने 7,120
120 थाखा बेनोसै खुलुमबाय आं रायजोफोर नोंथांमोना खोनाबाय जानांगौना जोंहा नैबे बिथाङा माबायदि बाथ्रा बुंदों माने गावनि माखासे दुखु समस्याखौ बुंदों आरो गावनो जुदि लनखौ लाहोदोंमोनब्लालाय आरोबाव मानो खारबावखो आरो जुदि गाव जुदि बेफोरबायदि जुदि खारनो गोसो दंब्लालाय माखासे खोथाफोरखौ मोजाङैनो शेयार खालामनानै बा मोजाङै थांबा मोजां जायो आरो जुदि लन दाहार गासिबो जुदि फोनांनानै जुदि थांबाय बिथाङा दायो गावनि माखासे दुखुखौहाय फोरमायदों खिन्थु बेफोरबायदि जाथाया जानाङामोन नाथाय माबे दिगजोंहाय आरो माबायदि गोसो लानानै बियो बेफोरबायदि गावनि न'खरखौ बा गावनि गथ' गथायखौ गारनानै जे बेबायदि थांखो आरो बेलेगाव थांनानै जे बियो मोजाङै सुख सान्ति जुदि थांनानै थाहैगोन बा जाहैनो हागोन जोंनि मानसिफ्रा मा जायो माने बेलेगावहाय बिराद मोजां नुहुरो अबेबा माने कम्पानियाव थांबा इसिखिनि हाजार मोनोनो अबेबा माने आमुगाव थांबा माने इसिखिनि हाजार मोनोनो जानाय थानाय फ्रि मोनो खोनानाय आरो गाव प्रेक्टिकेलि मोननाय बिराद डिफारेन्स थायो नंगौना नङा माने गावहा बेयावनो गथ' दं हौवा दं हिन्जाव दं जेरैखि जाया मोजाङै मोजां जुदि जालांबानो गाव अट'मेटिकलि मोजाङै जालाङो माने गावनि गोसोआनो जुदि थिग नङाबा बियो माब्लाबा माने गावबो डेभेलप जाया आरो लोगोसे गावनि न'खरखौबो मोजाङै खालामलांनो हाया आरोखि जियानो जादोला जायखिजाया नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नुनानै गोसोआव माबायदि मोनखो आरो सोरबाफ्रा जुदि भिडिअखौ नायनानै जुदि हसाखे नुदोंब्ला बा जुदि अबाफोर जुदि मानसिखौ नुबाय बायदोंब्ला नोंथांमोना निस्सय माने बे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हरलायगोनखौ आं मिजिंथिबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ मोनोबा जाहाथे शेयार खालामना हो जाहाथे बिथाङा जेरावखि थाया जाहाथे बिथाङाबो बे भिडिअखौ मोनहैनानै जाहाथे न' फारसे गिदिंनानै फैफिनलायनाय बा फैफिनथोंसै आरो सोरबाफ्रा जुदि अबाफोर जुदि नुदोंब्ला आरोना बिथांमोनखौहाय खावलायबाय जाहाथे नोंथांमोनाबो मेसेजनि गेजेरजोंहाय बा खिन्थि हरलायदो जाहाथे सोरनिबा न'खरा जाहाथे सिलिंखार जानो थांनायाव नोंथांमोननि शेयार खालामनायनि बेलायावनो जाहाथे सोरनिबा न'खरा मोजाङै मोजां माने अरजाबनानै बिथांमोनहाबो गथ' गथाय बिसि फिसा गासिबो अनलायनानै माने आलो गोजोनै सुखि गोजोनै रायजो जालांफिननानै हानायनि बेनिखायनो आं भिडिअखौ बेखौनो बानायना होबाय जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बिथाङाबो बे भिडिअखौ मोननानै जाहाथे न' फारसे गिदिंनानै फैफिननायनि होमबा आङो बे भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय अके आरो बाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय